गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो बरायना लाबाय सनाफोर आंनि गोसो गोरबोजों अननाय जासिहरबाय आं दा अमा बेदर लायनो थांसै बिमा फिसा ज' जानो सनाफोर माबा बिसं नामा बिसं नङा नै बिनि थास' दुदालि मा लाबोखोथाय जिरायला मुदुमफुलाबो देरनोनो रोंला माबा मा जाखो गाज्रियावल' देरो गोबावसिनदां गोबावानो जाबाय दासो एसे माबादों आंबो एसे अमा लायनि माबा अमा बेदर अमा बेदर एसे लायनि लेट जाबाय साननि दे होमबा जिरायलाबा बै माबायाबो मोजां बै देन्थाया बेखौ आंबो मोजां मोनो माबाखौ बासर बै एसे हाखर दंना नोंसिना न' मामि दिनै थां न' न'आव दोनदो एसे रानथोंसै बे थाथ'थोंसै बायजोआव बै जोंहानि न' खाथिनि बेस्रा गाजर मुदुफुल होफैदों सनाफोर बेरेफुंजानि आइ एम हेपि बिराद मोजां मोनो न' खाथिफोरनि मैगंफोर होफैयोबा एन हाउसआ अननायजों होफैनायखौ आं बिराद मोजां मोनो आरो सोरबा जुदि अननानै होफैयो फिसा बुस्थुबाबो बिराद हेपि जायो आं सनाफोर आं दा अमा लायनोसै बिमा फिसा जोंनाथ' सासे जाला गिदिरा जाला फिसाजो उन्दैजों आंजों ओमफ्राय गिदिरनो ना नङाबा दावदै लाना फैसै निउ इयारनि खेबसेबो न'आव ना बेदर मोजां जानाय जायासै आरो मैयाबोथ' थार्सडेमोन नालाय ओमफ्राय दिनैसो जानोसै जोंहा आङो 10,000 लादोंमोन नै सान्दुं दुंनानै होबाय बेखौ लांबाय थाला आङो साद्रि फिसा लानानै थांफिनसै सनाफोर ओंखारबाय सनाफोर ओंखारबाय लानानै फैसै अबेयाव मोनो एकदम खोदोमथलाफ्रावसो मोनहैगोन नामाथाय खाथियाव मोननाय नंला खोमा एकदम दाथ' अमा बेदरनि बिराद माबा जादों नालाय अबेयाव मोनो नागिरना लाबोथारसै होननायसो जाबाय मोनागौमानि फैला आङो अमाखौ दिनै मोनखांजोब्बाय नै सनाफोर नायदो बिराद टेस्टि नुखाबायना दाउ बिमाया लोमजाबायसोनो सनाफोर दाउदै दैनैसो जानो होननानै दै होबाय दाउदैखौबो मोनजाबायमोन नै लोमजाबाय आरो दाउखौ जानो होनना लाबोखानायसोमोन ओमफ्राय दाउदै जानोसै नामा होननानै दोनथ'दोंमोन आरो दैमारबायमोनबो लोमजाबायसो दा जोंबो जानो रोंलालै आयौ माथो माबाला जोब्बाय गैला नै बेरफुदों खामगुला जोब्बायहाय मा होनो माबाया जेबो सिख्लाय आरि गैखाया आरो एकदम साफाखा नै गोदानसै आङो दाउआ जोख्लिमोन नै आखाइया माबा नांजोब्बाय जा मिजिम दं थाव बायदि जाजोब्बाय नै थाव बायदि नांजोब्बाय नै आखाइया सनाफोरनि आखाइयाबो माने थोरसि लथा सुनानै गोबा जाथारबाय एसे माबाखौनो दांनो हाला ओमफ्राय खर' दंबावो नै खर' सावनि आं गारोसो बेखौ आं मिथियाना एकदम माबासो नै जा जुसि नुखाबायलै बेलाय माथो बेखौ गारनांगौसो दा बिसिना उदैयानो थाया खोमा थस्लाल' थायो बेलाय उदै बेनो उदैया दे दोन बन्द' खालाम बोरै गोदायोमोन दा आया मामि नोंना गोदाग्रायाव अफाय थांखो गोदाग्रायानो थबआव दंमोनथाय बाबासो दाख्लै दोनलांदोंमोन अफायावबा बबेयाव दंमोनथाय मोनथिया
आयु दावदैया नस्त बे बिख्लो बिख्लोआ नैबेसो नै बेलाय नै बेलाय बेखौ जाया बेखार जायो ओंख्रिया बे थाबाथाय बेखौ जाया बेखौ जाया नस्त बे बेयो थस्लाब्रा बे मा बबेखौ हास'नांगौलै आङो गावनो बावबायहाय मामिया आयौ बेबो दावदैसोमोनदां ना मा जाखो दावदै नङाबा माथो ना गाबोन दैगौमोनदां बियो दावदैब्रा दावदै दावदै गोरलैसो आयै आं जागोनहाय बेखौ बेलाय नै दावदै गोरलै गाबोन दैगौमोन बियो आयै लोथो लोथोसो दावदैयानो बेलाय दावदै गाबोननो माबासिगौमोन बे रासिगौमोन बे सानैखौ दा बोलाबना गारसै खिन्थु माबा दंखायोना बेहाय मा होनोमोनलाय बिखब बेलाय नै नै दावदै गोरलै नै सनाफोर नै दावदै गोरलै आयौ नै बेलाय नुबाय बेना दावदैया बे ओरैबायदि गाबोननो दा मोनायाव गोरा जासिगौमोन नै अन्थाव थिख्लुख्लुनो नै गुरै नामा बे लोथो थोथार बेलाय दांलाय आं थाङा दांलाय नै इलाय इलाय लोथोथो बेलाय इलाय गुबुर गुबुर इमान थिख्लुख्लु ना खिन्थु बे खबासोना हो खबासोना बे माबानिया खदाय संबा बोखारनानै गारनांगोनसोथ' मेरला दावदै दं बेनाव मारै मारै जाखोथाय नैबेखौ गारनांगौमोनदां नैबे खिथु नैबे खिथुखौ गारदो सोर जानांगौ आंथ' जाखायाहाय जाजायो खर' बे नैखौ गारो नै खुगाखौ आंहासो बोरैबा मोनफागुलायबाय खोनानानै नैबेखौ दायो गारसै ससेखौ अन्थाव बाथाव आमाय थुख्लुआ बेनो नों जाग्राया गोथाव मोनोना नों गोथाव मोनथारो आं गोराबो दं सफ्टबो दं गैलाना बेखौ जाजायोना बेखौ दे बाबायासो जायो आं जाया बिदिखौ आंबोथ' जाखाया नोंसो जाखागोन आं साफा खालामना होग्रा दंबालाय जाजागौमोन नों रोङा साफा खालामनो थै मैसोनाथ' आयु गिदिर गिदिर जाथारोना मैसोना मैसोनि माबे बे नों दांनाया बियो औ मैसोनालाय देरगोनथ' आरो बे चाइनानि हिन्जावफोरा माबा माबि सोनानै जायोना जाखागोन आरो बिसोरलाय गारबाय औ बेखौ गाराबा माथो बेखौ गारखानांगौ ओमफ्राय नैबेयाव खि थायो मिथिबाय नों जाग्राया खिसो थायो बाहाय खि थायोबाबोथ' टेस्टि ना
मुगैयाखैनो मुगैमालाय बाहा गनो बालाय आंलाय मुगैमालाय बाहा गनांगौ जाखो आंलाय दावदैखौसो अन्थाव बाथाव गाबोन दैहोबा जासिगोनदां मा गाबोन दैसे दैहोबावबा र' गाहरसै आं दा अनसुवासो खालामनानै जाहैलाबायगोन नामा दोनबाय आं हो दोनबाय आं उफाय गैया नों गोदायाबाबो गोदाना होग्राबोथ' गैया लेग पिस जायो मा दावदैयासो ना खानो मोनथारबायहाय दावदैया अन्थावथावनो नै आयु गोदानो गोरोंनि गोदानाय आयु दाउ खिथुआ खालामबायहाय सोर गान दामबाय थादोंथाय मा पिकनिक जाग्राफोर मालाय मेजेम नै बेखौ मोजां मोनो ए मारै गोदाव ओरैनो दानस'नोसैहां आयु खारलेनदोंलै लिमोनद्रा जाखायो बियो गारमा बेखौ गारमा होनो बेलेग बे गारमा अ मामि सोरबा सोरबा मानसिफोराना होनो कि आथिं जाबाथाय आखरा गेदा गिदि जायोनोलाय जायोना जायाथाय आंबो जायामोन बेयाव सुफिननांगोनहाय
बेखौ सावनि सावनो दा जागोन दाउ खर'आनो आजानो एसे सावनो आनसै नामा आजा जाथोंसै बेखौ लान्था खालामबायलै नोंसोर बेखौ जाजागोन जाजाया बे माबासो बिखानि माबासो मा होनो गांखंनि माबासो नै गाइस खूबसूरत जि अननो ओंखारदों आं नै लुथुथु नैबेखौ गाबोन देगौमोन बे गाबोन दोनबा गोदाखांबाय सनाफोर गोदाखांबाय आइदै सिनस्रि साखबलायथारबाय हाबाब आजान सावनोसै आजानो सावदों नै आजानो गोदोना जोंनालाय बेलाय खर'आ आं खर'आव जानो मोजां मोनो सावनायखौ आंनोबो मोनसे दद' सावदोब्रा मामि बेलाय खर'खौनो जागोन दा आयै आंथ' जायाहाय आं बेदर सुहैफिनसै मा बेदरखौ एसे सुहैफिनसै सनाफोर एसे गाहायाव गोलैला गोलैलि नैबे माबाफ्रा नैखौ एवनोसै माखासेखौ दोनबाय नै सारायखौ जानहरखाबाय नै